कक्लाबारि सापागुरि कलेजनिफ्राय जे 7 दिननिया मोनसे प्रग्राम लादोंमोन एनएसएस सेलनि थ्रुयै हरिसिंगा गामियाव जे जोंहा एनएसएस स्पेशल केम्प बे 7 दिननिया एनएसएस स्पेशल केम्पखौ जों हरिसिंगा गामियाव लादों आरो बे जोंनि स्पेशल केम्पआव जोङो बिभिन्न जोंनि भलन्टियार्सफोरा कलेजनि जितु स्टुडेन्टस भलन्टियार्सफोरा बिभिन्न प्रग्राम लादों बे प्रग्रामफोरा जाहैबाय जोंहा जितु प्लेन्टेसन प्रग्राम दङमोन डास्टबिन इनस्टलेशन आरोबाव भेरियास कालचारेल एन्ड स्पर्ट्स एक्टिभिटिस बे गामिनि गथ'फोरनि थाखाय बादायलायनाय जों एक्टिभिटिस लादोंमोन आरो दिनै जोंहा जोबथा सान दिनैनि दिनाव जोंहा क्लोजिं सेरेमनि आरो प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनिबो दङ आरो जोङो 7 डेज प्रग्रामाव हानायमानि जोङो जोंनि भलन्टियार्सफोरा हरिसिंगा गामिनि थाखाय होनो नाजादों आरोबाव बेखिनियावनो जोंनि गथ'फोराबो जितु एनएसएसनि थ्रुयै मोनसे स्कप मोनो समाजाव हाबनानै माबोरैहाय खामानि मावनो आरो निजेखौनो माबोरैहाय मोनसे ससियेल प्लेटफर्माव लाबोनानै मोनसे सामाजिक जितु एटिटिउडखौ ग्र' खालामनो हानाय एन्ड द भेरि इम्पर्टेन्ट थिं इज दैट भलन्टियारिलि खामानि मावनाय जोङो सरासनस्रायै जों गोबां नुनो मोनला दानिया नाथाय एनएसएसनि थ्रुयै जोङो स्टुडेन्ट लेभेलनिफ्रायनो हाउ टु भलन्टियार बे मोनसे एटिटिउडखौ ग्र' खालामनो हायोब्ला बे गथ'फोरा दिनै हरिसिंगा गामियाव फैनानै मावफैदों खामानि आरो बे भलन्टियारिलि बे गथ'फोरा गावबा गावनि जुदि गामिफोरावबो बेफोर हाबाफारिखौ मावफुङोबा होमबा जोङो जोंनि गामिफोरा मोनसे मडेल भिलेज हिसाबै जानो थांगासिनो आरो बे सांग्रांथिया बे गथ'फोरनि थ्रुयै गावबा गाव गामियाव मोनहैजोबोब्ला जोङो मोनसे जोंनि मिशन बा एनएसएसनि जितु मिशन बे साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो दिनै आङो जोंनि कक्लाबारि सापागुरि कलेजनि स्टुडेन्टसफोरखौ भलन्टियारिलि एक्टिभलि बे हरिसिंगा गामियाव खामानि मावनायनि थाखाय आं साबायखर बावो आरो जोंनि जितु प्रग्राम अफिसारफोर बिथांमोनाबो एक्टिभलि आरो मावफैनायनि थाखाय आं साबायखर बावदों आरो हरिसिंगा गामिनिफ्रायबो जिमानखिनि रायजो राजाया मदद होदों बा बेयाव कअपारेसन खालामनानै खामानियाव एसे एनै बाहागो होदों बिथांमोनखौबो आं साबायखर बावो बेखिनिखौनो आं बुंनानै फोजोबबाय कक्लाबारि सापागुरि कलेज एनएसएस इउनिटनि प्रग्राम अफिसार जानानै आं बेखौनो बुंगोन दिनै कक्लाबारि सापागुरि कलेज एनएसएस इउनिटआ बे हरिसिंगा गामिखौ आवथायाव लानानै जि जर'खा मावबादा खुंफुंनाय बे खुंफुंनाया जोंना दिनै जोबथा सान जोङो बे जर'खा मावबादाखौ जोङो 7 साननि थाखाय खुंफैदोंमोन आरो बे 7 सानावहाय जोङो गिबि साननिफ्राय लानानै दिनै जोबथा सानसिम जोङो माखासे हाबाफारि लादोंमोन आरो बे 7 सानावहाय जोङो गिबि सानखालि जोङो हाबाफारि लादोंमोन जोङो गिबियाव प्रग्रामखौ जि स्पेसियेल जर'खा मावबादा बेखौ जागायनाय हाबाफारि आरो बेनि उनावहाय जोङो गामियाव मोनसे प्रसेसन खालामदोंमोन जाहाथे गामिनि रायजो राजाफोरा मोनसे सांग्रांथियाव फैयो आरो बेनि उनावहाय जोङो गिबि सानखालिनो जोङो दर टु दर भिजिट अर्थात भिलेज सार्भे जोङो खालामदोंमोन आरो जाय भिलेज सार्भे खालामनायनि उनाव जोङो बे गामियाव गासै हाउस हल्डखौ जोङो 42 न'खरखौ जोङो मोननो हादोंमोन आरो बे 42 न'खरावनो गासैहाय जोङो टटेल पपुलेसनखौ मोनदोंमोन 164 आरो बेनिनो 85 जन हौवासा आरो 79 जन जि आइजोफोर बिथांखौ मोननो हादोंमोन आरो बेनिनो 164 जि पपुलेसन बेनि गेजेरावनो जोङो लिटारेट पार्सनखौ जोङो मोननो हादोंमोन 105 आरो इलिटारेट पार्सनखौ जोङो मोननो हादोंमोन 59 जन दा बिदि गिबि सानखालि जोङो हम भिजिट दर टु दर हम भिजिट खालामखांनायनि उनाव जोङो नैथि सानखालि जोङो बे गामियाव क्लिनलिनेस प्रग्राम अर्थात बे गामिखौ साफायनाय साब सिखोन खालामनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो जाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे गामिनि जिखिनि लामा दफा दखान गला बा न'खरनि लांगोना बेफोरबायदि जिखिनि जाबोर जानानै दंमोन जिखिनि मैला जानानै दंमोन जोङो बेखौ जोङो मोजाङै बोस्रांना होदोंमोन आरो बे बोस्रांखांनायनि उनाव हयथ' बे गामिनि रायजो राजाफोरा एसे नङा एसेब्लाबो जोंनि जि जर'खा मावबादानि खुंफैनायनि जि थांखि बे थांखिखौ हयथ' बिथांमोना मोनदोंमोन जायनि जाहोनाव बिथांमोननि गेजेराव मोनसे सांग्रांथि फैदोंमोन जे जोङो जोंनि गामिखौ माबायदिहाय जोङो साब सिखोनै जोङो लाखिनांगौ बेयो हयथ' बिथांमोननि गोसोआव जानानै फैदों आरो जोङो थामथि सानाव जोङो हाबाफारि लादोंमोन मोनसे बे जादों बिफां गायनाय हाबाफारि प्लेन्टेसन प्रग्राम लादोंमोन आरो जाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे गामिनि लामा सेर सेर न'खरनि सेर जायगा थानाय जायगायाव जोङो माखासे मोजां बिफां लाइफां जोङो गायफैदों आरो जाय बिफां लाइफांआ केबल जोंनि गामिनि थाखायल' जायाखै बेयो हयथ' जोंनि जि इनभाइरनमेन्ट बे इनभाइरनमेन्टखौ साबस्रांनायावबो बेयो मोनसे बिहोमा जादों जायनि जाहोनाव गामिनिफ्राय जों एनएसएस इउनिटआ माखासे थुलुंगानायखौ जोङो मोननो हादोंमोन आरो इयुनावहाय जोङो
बै खालिनो थामथि सानखालिनो जोङो मोनसे सांग्रांथियारि मेल लादोंमोन जेराव जोङो आयदाखौ लादोंमोन जे गुन गोनां सोलोंथाइनि गोनांथि आरो बेयावहाय जोङो फुंखा सुबुं महरै मोननो हादोंमोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथां भारत बर'खौ आरो बिथांनि जि बिबुंथि बे बिबुंथिनि गेजेरजों बे गामिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननि सायाव जि गुन गोनां सोलोंथाइनि जि गोनांथि बेखौ बिथांमोना मोजां मोनथिनो हादोंमोन आरो उइदाउट इडुकेसन जोंनि लाइफआ जे मोनसे बैथा गैयै लोरगिदैयै दिङा बायदि जानानै थाङो बेखौ हयथ' भलुन्टार्स बिथांमोनजों लोगोसे गामिनि लाइमोनफोराबो मोनथिनो हादोंमोन आरो बेनि उनाव जोङो माखासे प्रग्राम लादोंमोन बेनि उनाव जोङो बे गामिनि फरायसुलि बिथांमोनखौ लानानै मोनसे गेलेमु बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय आरो हारिमु बादायलायनाय बे बादायलायनायनि सायावबो माखासे गुबुन जोङो बादायलायनाय खेला बेखौ जोङो खुंदोंमोन आरो बेनि उनावहाय जोङो मोनसे जि एवारनेस प्रग्राम सांग्रांथि मेल बेखौ लाबावदोंमोन जोङो आयदाखौ गुबै होना दोन्दोंमोन इम्परटेन्स अफ योगानि गोनांथि बे योगानि गोनांथिनि सायावबो जोङो फुंखा सुबुं महरै लिंनानै लाबोदोंमोन खामारदैसा हाइ स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार मानगोनां बिथां हिटलार बर' सार आरो बिथांनि नुजाथिनायाव बे सांग्रांथियारि मेल योगानि गोनांथिनि सायाव जि सांग्रांथियारि मेल बेबो जोबोर मोजाङै जाफुंना थांदोंमोन आरो जायनि थाखाय जोंनि भलुन्टार्सजों लोगोसे गामिनि रायजो राजा बिथांमोना जे योगाया दिनै जोंनि जि डे टु डे लाइफआव जोंनि दिनैनि जि हाखा दावरा जि लाइफ बे लाइफआव जे योगानि जि गोनांथि दङ आरो बे योगाया जे जोंनि जि डिप्रेसन फारसे जोंनि थांनाय सुबुं बेखौ जे माबायदि हमथानो हायो बेनि फारसे जे हिटलार बर' सार बिथाङा फैनानै माखासे मोजां बाथ्रा जोंनि सिगाङाव बुंथिलांदों।